फैयै फैयै जे सानथामनि दुलाराय बर' फरायसा आफादनि 58थि थान्दै जखनथाइ बे हाबाफारिया जोबथा बुब्लियाव सफैबाय आरो दिनै थामथि साननि बे गेवलां मेलनि गासैबो हाबाफारियाव बाहागो लानाय आलासि बिथांमोना मेहेरगोनां ओंथि गोनाङै बिबुंथि लाखिनानै बे थावनिनिफ्राय बिदाय लाबाय। रायजो राजा बिथांमोना जोबजासिम जोंखौ जेरैबायदि मदद होबाय बाहागो लाबाय आं बिनि थाखाय गिबियावनो रायजो राजाखौ खेबसे गोबार आखाइ खबनानै आङो धन्यबाद होनो नागिरदों आरो जोंनि बाहागो लाफैनाय गासै आलासि मानगोनां उरखावगोरा ब्रह्म, मानगोनां रन्जित कुमार दास, गाहाय आलासि मानगोनां रन्जित शेखर मुसाहारि सार, प्रफेसर रमेश बरदुआस आरो बे समसिम जोंहा बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथां आरो हारिमु आफादनि आफादगिरि बिजल नेलसन दैमारी, गासै आफादफोरनि दैदेनगिरि बिथांमोन, जोंनि मानगोनां फोरोंगुरु बिथांमोन गासैबो बेसिम समसिम बाहागो लादों। आं बिथांमोननि थाखायबो खेबसे गोबार आखाइ खबना होनांगौ। आं फोजोबनायनि लामायाव थांनो नागिरदों। जोंनि बानजाय आफाद टंला कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसर, बे बानजाय आफादनि आफादगिरि नृपेन बर', वर्किं चेयारमेन जोंहा डक्टर समेश्वर बर', एडभाइजार रबिन्द्र बर', कनभेनर अनुप दैमारी, गासै बानजाय आफाद साब कमिटि बिथांमोननि थाखाय गोबार आखाइ खबना होनांगौ। 45 दिन मात्र टाइम मोनदों जों, 1.5 मास आरो 1 मासनि सिगां जों बे खुन्थियाखौ गायदोंमोन आरो दिनै बे सानथामाव क'क्राझारनिफ्राय धेमाजि माने संकसनिफ्राय सदियासिमनि जोंनि एबसुनि आनसलिक इउनिट डिस्ट्रिक्ट आरो भुटाननिफ्राय ओरै खोलाहा नागालेण्ड कार्बि आंलं बे बर्डार जोंहा गलाघाट ओरै कार्बि आंलं जिल्ला, फारसेथिं एकदम धुबुरी खोलाहा गवालपारा जिल्ला, बे सारा आसामनि शिलं इउनिट, दिल्ली इउनिट, गुबुन गुबुन इउनिट बे गासैबो बाहागो लाफैनायनि थाखाय बिथांमोनखौबो गोबार आखाइ खबनानै होनांगौ। आरो जोङो थांखि लादों फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि इउनिट कमिटिखौ नेपालाव जोङो गायसनगोन आरो बांलादेशआव गायसनगोन आरो बिनि थाखायबो गोबार आखाइ खबनानै होनांगौ। दा बे समाव आंनि जानानै बे मेलखौ सामलायदों जोंनि लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी, जोंहा लोगो आफादगिरि उमेश दैमारी दङ, बोसोनगिरिया एसे सिगाङाव माबा मोनसे इमारजेन्सि हाबाफारिनि थाखाय थांबाय, गाहाय नेहाथारि खनेन बसुमतारी, जोंनि एजिएस दिनेश ब्रह्म आरो गासै जोंनि एबसुनि मिरुनि बिबानगिरि, उदालगुरि जिल्ला एबसुनि आफादगिरि कर्नेलियास दैमारी आरो गाहाय नेहाथारि बाबुल बर', बिथांमोन सानैबो दं, आङो सिनायथि लानो खावलायगोन। बिथांमोना सान हर थांनाय 1-1.5 मासाव बिराद खामानि मावबाय, गांसे गांसे आर'नाइ गाननांगौ सानैखौबो। आरो टंला दखरा आफादजों लोगोसे आफादगिरि राजिब बर' आरो जोंनि गाहाय नेहाथारि गासै टंला आनसलिक एन्टायार उदालगुरि जिल्लानि आनसलिक कमिटि आरो जिल्ला आफादनि सा 25 जन बिबानगिरि मावथि बिथांमोना थै-थां बे मिटिंखौ साक्सेस खालामनायाव बिथांमोना जोंखौ मदद होबाय। आं बिनि थाखायबो जिल्ला आफाद, दखरा आफाद बयखौबो साबायखर बावदों आरो गोबार आखाइ खबना होबावनांगौ। जोंनि बयनिबो मददनि गेजेरजों जों जेब्लाबो दुलाराय बर' माहारिखौ सिबिनायनि हाबाफारिखौ जों मावदों, मावलांगोन। मेंनायनि बाथ्रा गैया, बानायनि बाथ्रा गैया, जिरायनायनि बाथ्रा गैया। गोबां दैदेनगिरि, बिबानगिरि, मावथि दुलाराय बर' फरायसा आफादाव 58 बोसोर आरो फैबाय थानाय 15 फेब्रुवारि 2026आव दुलाराय बर' फरायसा आफादा 59 इयार्स माने 60 बोसोर जानो बोसोरसेल' खमसै, गोबार आखाइ खबना होनांगौ। 59 बोसोर बैसोनि सासे मानसिया जेरै राफोद जायो, मोनसे दंफाङा जेरै दालाइ बुयो, फिथाइ होयो, साया होयो,
बिनिफ्राय जों अक्सिजेन मोनजायो बिनिफ्राय जोङो फिथाइ मोनजायो बेबायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि लामा हान्थिनाया गोलाव बे सारनियाव बर' माहारिखौ गायसननायनि थाखाय बर' माहारिखौ सांग्रां खालामनायनि थाखाय गणजागरण गणचेतना आलादा रायजोनि सोमावसारनाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनाय आरो बे सोमावसारनायखौ बिथा खालामनानै 93 आव BSc एकर्ड 2003 आव BTC एकर्ड 2020 सनाव BTR एकर्ड एबसुनि सोमावसारनाय बड'फानि आन्दलन BLT नि सोमावसारनाय NDP नि सोमावसारनाय बर' माहारिनि बे 34 इयार्स गोलाव लामा हान्थिनायाव दिनै बर' हारिया गासै बिथिंजों दहाय बुंनाय बायदि जे जोङो दिल्लीयाव बड'फाखौ गायसनहैनो हाबाय नेपालाव बड'फानि बान्था हरबाय भुटाननि राजमाता भुटाननि राज परियालनि हाइस्ट जि अथरिटी बिनि जि कुइन मादार बेनो जों बान्था होनो हाबाय बड'लेण्ड महोत्सव जोङो गोदान दिल्लीयाव खुंबाय बागुरुम्बा दोहौ जोङो गुवाहाटीयाव खुंबाय आरो थुनलाइ आफाद हारिमु आफादा जेरैबायदि बुंदों सानसे बेलासे जोङो 20,000 मोसाग्रा जोंनि बर' सिख्लाफोर जोंनि सेंग्राफोरखौ लानानै बागुरुम्बायानो जा बारदै सिख्लायानो जा जि मोसानायानो जा गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामनायनि जोंहा सिन्ता दङ आरो बर' आफादफोरा बेखौ खालामनो हायैनि कुनु खोथा गैया दुलाराय बर' माहारिया बेबायदि मेरुदण्ड थानाय मेरुदण्डखौ सिदा खालामनानै गावनि सिनस्रिखौ सिदा खालामनानै थांना थाग्रा गोथां हारि जों गोथै हारि नङा जों बेंगुरा हारि नङा नंगौ मोनसे समाव जोङो गोग्लैसोबायमोन जोङो बेले बेजे जाबायमोन सेरखाय बेरखाय जाबायमोन किन्तु बर' थुनलाइ आफाद जोनोम जानाय दुलाराय बर' फरायसा आफाद जोनोम जानाय आरो बर'नि गुबुन गुबुन आफादफोर माहारियारि आफादफोरनि जोनोमनि उनाव राजखान्थियारि जोंनियाव अधिकार मोननायनि उनाव दिनै जोङो जौगानाय जोंनि जि थामोनथा रैखाथि थां आरो थांनानै थानो बुहुमनि बर'फोर खौसे जानांगौ बड'फानि आदर्शजों गेरेमसा माहारि दानायनि जि आन्तर्जयै एबसुनि मेंनाय बानाय जोंनि फरायसा फरायसुलिफोरखौ जोथोन लानाय गुन गोनां सोलोंथाइ लाबोनायनि थाखाय जोंनि फरायसा फरायसुलिखौ डाक्टार इन्जिनियार बानायनांगौ जोंनि फरायसा फरायसुलिखौ सुबुं धोन सुबुं सम्पद बानायनांगौ बे गासैबो बिथिङाव एबसु नाय आफादा बर' माहारियाव मालाबाबो जिरायाबासिनो साफ्रोमबो स्कुलाव कलेजाव फरायनाय इउनिभार्सिटियाव फरायनाय फरायसा फरायसुलिया एबसुनि मेम्बार आरो जोंनि संबिधाना बेखौबो गनायथि होदों एबसुनि संबिजिदा गनायथि होदों जायफोरनिया फरायनाय जोब्बाय बिसोरबो दुलाराय बर' फरायसा आफादनि मेम्बार बिबानगिरि हिसाबै हाबा मावनो हायो माहारि सिबिनायनि थाखाय माहारि दानायनि थाखाय दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादा बे आन्तर्जयै खामानि मावनायनि गेजेरजों दिनै बर' माहारिखौ बिश्व दरबाराव जों प्रतिष्ठा खालामबाय बड'फाया जोंनि आदर्श गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ समाज फोसाबनायनि खामानि मावदोंमोन आरो बेबायदिनो बर' हारियाव गोबां आफाद दङ माहारियारि आफाद गौथुमफोर दङ धोरोमारि आफाद गौथुमफोर दङ बयबो गावबा गावनि खामानिखौ मावदों किन्तु बर' हारिया मोनसेल' थांखि बर'आ खौसे बर'आ मोनसे बर' रावा मोनसे आरो बर'आ जाति हिसाबै थांना थानो थाखाय जों खौसेयै बिटिआरआव था बर' कसारि काउन्सिलाव था कार्बि आंलंआव था राभा आसामाव था मिसिङाव था सारा भारतनि मेघालय नागालेण्ड अरुणाचल जोङो कार्बि आंलं ओरै नोङो वेस्ट बेंगल जेराव थाया मानो बर'आ खौसे एक बर' हारि हिसाबै जों थांना थानो थाखाय जेब्लाबो हाबा मावलांगोन आं गोलाव बाथ्रा बुङाबासिनो आङो बे बाथ्राखौल' खिन्थानो नागिरदों जे दुलाराय बर' फरायसा आफादा नैबे 58थि थान्दै जखनथाइनि गेजेरजों जों मोनसे आरो गोदान जारिमिन सृष्टि खालामबाय मैया जोङो इयुथ कनक्लेभआव बर' हारिनि माखासे गेदेमा सुबुंफोरखौ हांख्रायनानै जोंनि इयुन लामा हान्थिलांनांगौनि हाबाफारिखौ जोङो टारगेट खालामनानै हाबा मावलांनायनि थाखाय जों थांखि लादों आरो बे इयुथ कनक्लेभनि गेजेरजों माहारियाव सोलोंथाइनि आमुल परिबर्तन लाबोनांगौ दिनैनि गेवलां मेलाव गोबां गेदेमा सुबुंफोरखौ लाबोनानै माहारि दानायनि माखासे बिथिंफोरखौ जों सावरायबाय
आरो जोंनि जि थान्दै मेल बे थान्दै मेलाव 2020 सनाव जानाय बे शान्ति सुक्तिनि गेजेरजों 93 आव 2003 आव संकष्ट सदियानि सिमाया जोङो दाबि होदोंमोनब्लाबो 87 आव 93 आरो 2003 आव संकष्टनिफ्राय पास नैल'मोन किन्तु 2020 नि सुक्तियाव संकष्टनिफ्राय गहपुर सिमुलुगुरिसिम जों सिमाखौ खाबाय गामिया 60टा हाबबाय आरो हाबबावनांगौ दङ बिनि थाखाय जों हाबा मावलांगोन आरो लोगोसेनो बे बिटिआरआव 40टा समष्टि दा दङ बे समष्टिखौ 60टा खालामनांगौ जिल्लाखौ बांहोनांगौ लोगोसेनो भारत सरकारा बिटिआरआव डाइरेक्ट फाइनेन्स हरनायनि गेजेरजों जोंनि मोर अट'नमि मोर फाइनेन्स पावारखौ मजबुत खालामनानै 35 लाख बिटिआरनि रायजो राजानि जौगानायनि खामानि मावनांगौ लोगोसेनो बर' कसारी काउन्सिल जेराव 8-9 लाख बर'फोरा रायजो जायो सारा आसामाव बिटिआर आरो कार्बि आंलंनि बादै बिसोरनि जौगानायनि थाखाय पूर्णांग मर्यादा होनांगौ कार्बि आंलंनि एसटि हिल बर' कसारीनो हाजोआरि जनजातिनि मर्यादा होनांगौ जुदि मोनद' हारिनो आसाम सरकारा एसटि होनायनि थाखाय भारत सरकारनो प्रतिवेदन होनो हायोबा 2003 आव लिरनाय 2020 आव लिरनाय बर' कसारी बर' हारिया जिहेतु ट्राइबेलखा जोङो हायेननि ट्राइबेल प्लेननि ट्राइबेल हाजोआव एसटि मोनैनि बाथ्रा गैया भारत सरकारा मावफुंनांगौ होननानै जोङो बे जोंनि थान्दै जख'न्दायाव थान्दै मेलाव जोङो रिजलिउसन लादों आरो बे जुथुम्मानिफ्राय गोबार आखाइ खबनानै भारत सरकार आसाम सरकारखौ मावफुंनांगौनि थाखाय जों दाबि दैखांदों मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा बेखायनो स्कुल प्रभिन्सियेलाइजेसन भेन्सार स्कुल सरकारि खालामनाय फोरोंगिरि थिसननाय गुन गोनां सोलोंथाइ लाबोनो थाखाय प्रत्येक गामियाव बिमा आरो जोंनि आइ आरो जोंनि फरायसा फरायसुलि जोङो बिफाफोरखौबो लिंगोन किन्तु जोंनि थांखिया जाबाय जोंनि बिमाफोरखौ आरो जोंनि फरायसा फरायसुलि एलपि स्कुलाव एमइ स्कुलाव हाइ स्कुलाव कलेजाव फरायनाय बिथांमोनखौ लानानै मोनफ्रोमबो गामियाव काउन्सिलिं आरो एवारनेस हाबाफारि जों लानो थाखाय थांखि लादों लोगोसेयैनो रन्जन दैमारिजों लोगोसे साद' एनडिबि जेलाव 15-16 बोसोर जानानै दाबो दङ बिथांमोनखौ मोनसे जायगायाव लाबोनाय जाबाय किन्तु 50 जन एनआइए केसखौ न'आव हगार हरबाय जोंनि दाबि बायदियै अब्ला 6 जनखौ मानो हगारनो हाया आसाम सरकारा भारत सरकारखौ खावलायदों 50 जन एनआइए केसखौ न'आव हगार हरबाय भुटाना 8 जन एनडिएफबि बिथांमोनखौ जेलाव जायफोरा दङमोन भुटान सरकारा भुटान राष्ट्रआ हगार हरबाय भारत सरकारा 50 जनखौ हगार हरबाय 6 जनखौ मानो हगारनो हाया हगारनो थाखाय जों दाबि दैखांदों भारत सरकार आसाम सरकारखौ बे खोथाखौबो जोङो फोरमायबाय आरो जेसेबां अनुष्ठान प्रतिष्ठान दङ गायसननायनि थाखाय हाबा मावनांगौ बे बिथिंखौ जोङो दाबि दैखांदों आरो बे जारिमिनारि बे जुथुम्मानि गेजेरजों 2027 सननि सिगां भारतनि नखर मन्त्रिया दत्तमायाव थांनाय बोसोराव फैनानै खोथा होनाय बायदि गासै एकर्डनि दफाफोरखौ आखरे आखरे मावफुंनांगौनि थाखाय जोंनि दाबि 1 बोसोर दंबावो आरो नङाबा एबसुआ गणतान्त्रिक जोङो राजा लामा रेल लामानि आन्दोलनाव जों थांफिननो थाखाय बाध्य बे खोथाखौबो जों स्पष्ट बुंदों समाजाव समाज बेरेखा हाबाफारिफोरखौ होबथानो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लादों ड्राग्स उन्दै बैसोआव हाबा जानाय मानसि लांखारनाय सामाजिक जिखिनि बेले बेजे दङ बेखौ जोङो रैखाथि होनो थाखाय जों थांखि आजावदों बर' हारिनि हा हु आरो बर'नि ट्राइबेल बेलेन्स ब्लक ट्राइबेल सुबुंफोरनि हा बर'नि हा सिख शेड्युलनि हा बेलेन्स ब्लकनि हा गैयाबा हारि मोनसेया थांना थानो हाया राव गैयाबा जेरै थांना थानो हाया बे हा गैयाबा जों थांना थानो हाया बड'लेण्ड आन्दोलना हानि आन्दोलन आरो बे भेटिनि आन्दोलन आरो बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन 5000 बर' सेंग्रा सिख्लाफ्रा आत्म बलिदान होबाय गोथां थैनि बेसेननि बिनिमयाव 3 एकर्ड मोनबाय बे एकर्डनि बिथियानो जाबाय बड'लेण्ड आरो बे बिटिआर बर' कसारी काउन्सिल आरो जेराव बर' हारिया बर' मानसिया रायजो जादों बे हाया रैखाथि मोननांगौ जायफोरा जोंनि ओनसोलनि नङा जोंनि बे थागिबि नङा गुबुन हादरनि गुबुन राष्ट्रनि
आरो बे फरेन मानसिफोरखौ फरेन नेसनेलफोरखौ कुनु कारनाव हा होनायखौ जों गनाया जोंनि ओनसोलाव थागिबि बनाफाइड सिटिजेन ट्राइबेल बेलेन ब्लकनि प्रोटेक्टेड क्लास आरो बर' हारिनि ट्राइबेलनि हाया जेब्लायबो रैखाथि गोनां जानांगोन आरो बेयाव प्रोटेक्टेड क्लास बेलेन ब्लकआव थानाय मानसिफोरासो हा मोनगोन भारतनि नागरिकासो हा मोनगोन भारतनि नागरिक नङै सुबुङा जाहाथे हा मोना बिनि थाखाय जोङो खौसेयै जोङो हाबा मावनांगोन आरो जोंनि हाखौ जों रक्षणाबेक्षण होनांगोन जेनुइन इन्डियान सिटिजेन बनाफाइड सुबुंनो हा होनायाव जों बादा गैया हाखौ बर'नोबो नांगौ गुबुननोबो नांगौ किन्तु बे आइन आरो नियमखौ भंग खालामनानै जाहाथे रावबो खामानि मावा बे आसाम सरकारानो जा बड'लेण्ड सरकारानो जा जाय सरकारानो जाया मानो जाहाथे बे नियमखौ भंग जाहाथे खालामा बेखिनि खोथा बाथ्राफोरखौ जों रिजलिउसनाव लादों आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जातीयताबाद जाति सत्तानि थाखाय हाबा मावलांगोन दुलाराय बर' फरायसा आफादा बोसोरनैनि थाखाय जों बिबान लायो आरो जाय बिबाना थानानै मोजां हाबा मावो बोसोरब्रै 6 बोसोर आनसलिकनिफ्राय डिस्ट्रिक्टआव इउनिटनिफ्राय आनसलिकआव डिस्ट्रिक्टनिफ्राय सेन्ट्रेलाव स्टेट कमिटि इउनिभार्सिटि कमिटि कलेज इउनियन कमिटि गोबां जोंनि आफादफोराव जोङो बिबान लानानै खामानि मावो आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादाव जोंनो गोदान गोदान लिडारशिप नांगौ मिरु आफादावबो नांगौ जिल्लायाव नांगौ आनसलिकआव नांगौ इउनिटआव नांगौ माहारि सिबिनाय माहारिनि स्वार्थनि थाखाय हाबा मावलांनांगोन राजखान्थिया फैगोन आरो थांगोन नाथाय दुलाराय बर' माहारिया गोथाङै उदाङै थांना थानांगोन जोंनि राव हारिमु थुनलाइखौ लानानै जोंनि अस्तित्वखौ लानानै जोंनि रांखान्थि जौगानाय जोंनि सोलोंथाइ जौगानाय आरो बेखायनो बर'नि माहारियारि आफादफोरखौ जोंनि बर' फिसा बर' रायजो राजाया आइ आफाया फोथांनानै लाखिनांगोन आरो बे आफादखौ जेसां फोथांगोन बर' हारिया मालाबाबो मेरुदण्ड बिहीन जानाय नङा बर' हारिया शक्तिशालियै बुहुमाव जेरैबायदि दिनै बाख्नाय जादों सिनाय जादों बयजोंबो दिनै आदर खालामजादों आरो बेबायदि मान मर्यादा सन्मानखौ बर' माहारिया थांनाय 50 बोसोरनि सिगाङाव मोनाखैमोन 30 बोसोरनि सिगाङाव मोनाखैमोन 20 बोसोरनि सिगाङाव मोनाखैमोन बरन्स जोङो मुगै जायोमोन लाजि फोनांजायोमोन दख'ना गाननानै बेरायनो हायामोन हाथाय बाजाराव थांनो हायामोन गारि ट्रेनाव गाखोनो हायामोन आरो बेबायदि थासारिनिफ्राय लानानै सोरनिबा न'आव ओंखाम जानाय बेखौ लिरनानै गाबोनांनाय मुगै जानाय बर' भाषा बुङोब्ला दवान होननानै बुंजानाय ग्रामारलेस भाषा होननानै बुंजानाय दिनै एइटसिडल' हाबबाय बे आन्दलननि गेजेरजों दिनै आसामनि लोगो सरकारि राव जाबाय बे आन्दलननि गेजेरजों आरो दिनै बर'आ गावनि जारिमिनखौ गाव लिरबाय आरो बे गोथां बर' हारिया थैनाय गोमानाय लाजिनाय गादब जानायनि बाथ्रा गैया दिनै नोंथाङा हटेलाव थां बाजाराव थां स्कुल कलेजाव थां अफिस कर्ट कासारियाव थां दख'ना गान गामसा गान फ्लाइटआव गाखो 5 स्टार हटेलाव थां विदेशनि जिखुनु खनायाव थाङा मानो आरो पृथिबीनि जिखुनु खनायाव थाङा मानो बर' हारिया गावनि आर'नाइ दख'ना गामसा गाननानै जोङो बिखाफोर दाननानै जोङो बर' आंनि भाषाया बर' आं बर' हिसाबै थांना थानो लुबैयो आं बर' फिसा बे खोथाखौ लानानै आत्मगौरब खालामनायनि जोंहा दिनै मोनसे उदांस्रि आरो थासारिखौ मोनबाय एकमात्र एबसुनि आन्दलन बड'फानि आन्दलन बिएलटिनि आन्दलन आरो एनडिपिनि आन्दलन आरो दिनै जोङो सान्ति गायसननायनि थाखायबो खामानि मावबाय बर' हारिया मा मावनो गोसो एबसुआ जि थांखि लायो जों मावनो हायो आरो फैबाय थानाय समाव जोंनि इयुन जोलैखौ दानांगोन गोथां हारि हिसाबै जोंनि इयुन जोलैनो मोजां परिबेस परिस्थिति जों होनांगोन दिनैनि जेन जेड बा जेन जि जिखि नाम होआ मानो गोदान जोलैया आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्स डिजिटाइजेशननि जुगाव जोङो मबाइल गेलेनानै जोङो फेसबुकआव गेलेनानै जों जुदि रिल बानायनानै बेस्थ थाबाय थायोबा जों बहाबा नङा बहाबा आन्दायनांगोन किन्तु जोङो बे रिलखौ बे फेसबुकखौ बे वाट्सएपखौ बे इउटिउबखौ जोंनि ससियेल मिडियाखौ आर्टिफिशियेल इन्टेलिजेन्सखौ माहारि दानायनि गाव जिउ दानायनि पृथिबी जय खालामनायनि थाखाय जों जुदि खामानि मावोब्ला अख्राङाव थांनो थाखाय खामानि मावोब्ला बिश्व जय खालामनायनि थाखाय खामानि मावोब्ला बर' माहारिया बिश्व दरबाराव आरोबाव जौगालांगोन आरो जों देरहासार जागोन बेखिनि खोथाखौनो बुंनानै गासैनिसिमबो फिन खेबसेबाव
गोसो गोरबोनि साबायखर बावनानै दिनैनि 58थि बे थान्दै जखनथाइनि गेवलां मेलनि जोबथा बिबुंथि आरो आफाद फोजोबनाय बे हाबाफारिखौ आं मावफुंबाय आरो बयनिसिमबो गोसो गोथारै खुलुमनानै आंनि बुंनायखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों, थेंक इउ, खुलुमबाय। जय बर' हारिनि, जय बर' हारिनि, जय। एबसु लं लिभ, Long live, long live, एबसु लं लिभ, long live, long live, एबसु लं लिभ, long live, long live, 58थि थान्दै जखनथाइ लं लिभ, long live, long live, 58थि थान्दै जखनथाइ लं लिभ। long live, long Thank you. live.